खुंगा 18थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादा लाइखुन्थिया गायसनदों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा। मख'नो गोनांदि फैगौ मार्च दाननि 7 आरो 8 अक्ट'आव बुहुमनां आइजो सानजों लोब्बा लानानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थि खालामदों। आरो बेनिनो दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दिनै सेङाजान माजरबारि बर' गुदि फरायसालियाव लाइखुन्थियाखौ गायसननाय जायो। बे लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि सोमस्रि बर', सिलापोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रबिन दैमारी, सिलापोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सनसिं ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि गोरों गोरा मेलेमजिबि रायजो राजाफ्रा बिथांमोनहा बाहागो लायो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ जोङो 7 आरो 8 मार्चआव लानो थाखाय दुलाराय बुहुमनां आइजो सान फालिथायजों लोब्बा लानानै बेखौ खुंनो थि खालामदों। दिनै बिनिनो सेङाजान माजरबारि बर' गुदि फरायसालियाव बिनि गेलेग्रा फोथाराव जोङो बे हाबाफारिखौ लादों। बे हिसाबैनो दिनै बेहाय गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिमोन। दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ गुबैयै खुन्थिया हमजेननाय बिबानाव जोंनिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दानि बोसोनगिरि आरो गायसनगिरि जोंनि गाहाय नेहाथारि आब' सोमस्रि बर' मानगोनां बिथाङा गाहाय खुन्थियाखौ गायसनजेननाय हाबाफारियाव आखाइ हमनानै होयो। लोगोसे बिथांजों लोगोसेनो बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो जोंनि बर' थुनलाइ आफादनि दानि सासे नेहाथारि लोगोसे बिथाङा जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिबो बोसोनगिरि मुस्रिमा सोरजिला औवारी बिथाङाबो बिथांजों बे हाबाफारियाव बाहागो लाफायो। लोगोसेनो दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर बानजाय आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोना बेयाव लोगोसेनो बे ओनसोलनि दिपा ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिनानै बे हाबाफारिखौ जाफुंनायाव मदद होयो। जोङो साननैनि हाबाफारि लानाय जादों 7 आरो 8। जोंना 7 खालाराव जोंना थागोन थान्दै मेल थागोन। थान्दै मेल आरो जोंना देग्लायनि बोसोराव जोंना टार्मिनेटिं बेयो बे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय बे हाबाफारिया थागोन। लोगोसेनो जोङो बिनि अखानायै 8 खालार खालि जोंहा गेवलां मेल थागोन फिरफिला बिरहोनाय आरो बै सानखालि जिहेतु 8 मार्च जों बयबो मिन्थिगौ मुलुगनां आइजो सान फालिथाय बेखौ बयबो फालियो मुलुगनाङैनो। बे 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिथायजोंनो लोब्बा लानानै जोङो गेवलां मेलखौ बै सानखालि लानाय जादों। जोङो मिजिंथिदों दुलाराय मुलुगनाङैनो फालिनाय बै सानखालि जिहेतु आइजोफोरनि गोबां बिथिंनि सायाव माखासे बाथ्राफोर लोब्बा लानानै बे सानखौ लानाय जायो। आइजोफोरनि वमेन एम्पावारमेन्ट आइजोफोरनि माखासे गोबां बिथिङाव सांग्रांथि जानाय सोलिबाय थानाय जायफोर समाजाव सोलिनाय जेंना जेंसिफोर बैफोरनि सायाव सांग्रांथि जानायनि थाखाय जोङो गोबां हाबाफारि लानाय जायो। जोङो बै सानखालि जोङो आलासिबो जोङो गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रिमा आलारि ब्रह्म बिथांजोंबो रायज्लायहरखाबाय। बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसेनो जोंनि आफादजोंनो जोंखौ मदद होबोबाय थानाय जोंनि बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो बे मेलावनो आलासि महरै जोङो लाबोगोन। लोगोसे जोङो मिजिंथिदों बै गेवलां मेलनि गेजेरजों आलासिफोरनि बाहागो लाफैनायनि माखासे बाथ्राफोरनि गेजेरजों जोङो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय आथिखालनि जायफोर जेंना बै जेंनाफोरनि सुस्रांनायनि राहा एबा आइजोफोरनि सांग्रांथि बेखौ जोङो लाबोनो हागोन जोङो बेखौ मिजिंथिदों। फैगौ मार्च दाननि 7 आरो 8 अक्ट'खालि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद धेमाजि जिल्ला आफादनि मोनसे कनफारेन्स जागोन। बे कनफारेन्सनि थाखाय दिनैनि दिनावहाय बिथांमोना जोंखौ खावलायनाय लेखा आं आरसिनि आफादगिरि हिसाबै नैबे लाइ खुन्थिया गायनाय हाबाफोरखौ मावफुंनानै होदों
आं आसा खालामदों जे फैगौ मार्च दाननि 7 आरो 8 बे साननैनि हाबाफारिखौ जोङो जेरैबायदि जानांगौ बेबायदि मोनसे थांखियाव सहैनो हानाय बायदि हाबाफोरखौ मावफुंना हरनो जों जानजि खादोङो। आंनि सिङाव आरसिनि जेसेबांनाखि बिबानगिरिफोर दं बिथांमोनजों आं सावरायदों आरो बिथांमोनाबो फुल क'अपारेसन होनायनि बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे जोंनि बे दिपा हालामाव थानाय जेसेबांनाखि बर' रायजो राजाफोर दं बिथांमोनाबो जोंखौ बे हाबाफारियाव मदद होगोन होननानै खोन्था होदों। बेनिखायनो आं आसा थिदों जे फैगौ बे साननैनि हाबाफारि जेरै 7 आरो 8 मार्चनि बे हाबाफारिखौ जोङो कनफारेन्सखौ आबुङै मावफुंना हरनायनि फोथायथिखौ जोंनाव दङ। बे मोनसे गोनां बाथ्रा नोंथाङा सोंबाय। दा मिथिगौ जोङो जे बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन बेफोरो बायदि बायदि XNDF आरो XBLT वालफेयार ससाइटि बे बायदि आफादफोर माहारियारि आफादफोर दङ। नाथायबा जोंनि न'खर फोसाबनाय हाबाफारियाव आइजो अनसाय आफादनि बा आइजो माहारिनि गोबांथार बिहोमा दङ। समाज दैदेननायावनो जा बा न'खर दैदेननायावनो जा बे आइजो माहारिनि गोबांथार बिबान बिहोमा नांगौ जिहेतु ओंखायनो बे आफादनि गेजेरजों निस्सय जोंनि हालामाव जोंनि रायजोआव जोंनि देशआव दा आथिखालाव सोलिबाय थानाय गाज्रि आखल आखुफोरखौ फोसाबनायनि बिबान दङ जिहेतु ओंखायनो बे मेलनि गेजेरजों खौरां होनो हागोन बा मेसेज होनो हागोन जे साफ्रोमबो मोनफ्रोमबो न'खराव गथ' गथायफोरखौ फोरोंनाय सोलोंथाइनिफ्राय लानानै समाज दानाय बायदि हाबाफारियावहाय निस्सय मेसेजखौ मोजाङै होनो हागोन बायदि आं आसा खालामो आरो